जेबोआनो गैथारा बेयाव मुदुरल'सो नांथां आराम से जाने का धीरे धीरे जाने का बस तो नहीं ओमफ्राय गायथिनो हट पावरफुल पावरफुल खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय तो गाइस दा जोङो थांगौ भैरबकुंडआ जोंहानि न'निफ्राय बारा गोजान गैया एकदम माने एसे खाथियावनो आरोना डिस्टेन्सआ जाहैबाय 15-16 किल'मिटारसो जाहैगोन ओमफ्राय दा जोङो गासैबो बयस आरोना जों साब्रै बाइकआ गंनै ओमफ्राय जों डाबल दा थांगासिनो दङ एसे बेरायना फैनोसै आरोना तो नोंथांमोननोबो शेयार खालामसै दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन माबायदि जाया तो लाइक होलांबानो जाबाय आरो जायफोरा लाइक होआखै लाइक होलांबानो जाबाय नङा होमबा तो नैलायाव सानै नैलाय सानै ओमफ्राय आंनि बाइकनि उनावहा दं सासे दायो खोन्थागोन तो गाइस लेट्स गो जोंनि न'निफ्राय भैरबकुंड फैनोबा मोननै दं आरो लामाया मोनसे नैबे जाबाय एसे सर्टकाट आरो गाहायथिं फैनांगौ नै माबायलाय तो मोनसे जाहैबाय गोजौथिं आरोना गोजौथिं माने हाजो गोजौथिं ओरैजाय फैनांगौ आरो ओमफ्राय दा नै ओरैजाय सर्टकाट मजानो नै ओरैजाय थांगासिनो ओमफ्राय नै ओरैजाय ना एसे मोनाबा एसे रिक्सि जायो आरोना एसे फैनाया दा एसे सानजौ नालाय जेबो बिदि प्रब्लेम गैया मोना मानो प्रब्लेम जायो होननानै बुंब्ला नै ओरैजाय मैदेर ओंखारो आरो ओंखारखायोखा नै बिदि आरोना नैलाय पुरा मजानो होलांसै थांनोसै वाव गाइस व्हाट अ बिउटिफुल व्हाट अ हिल्स नै गाइस आरो गायावहा सीसी ब्लक सिगाङावहा बे सीसी नुवामोन आरोना बिदि नुवामोन एकदम बेबो एसे गाज्रिमोन दा नै मजा जाबाय गोबाव जाबाय एक्चुअली जानाया बरियानो तो गाइस नै भैरबकुंड गोलैबाय नैबेनिफ्राय आरो नै एकदम भैरबकुंड पिकनिक स्पट आरो बेयाव गोबां माने गोजान दाब जायगानिफ्राय पिकनिक जाफैयो फेमिलि बेरायफैयो बिदिनो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड माने एकदम धमाका नै नुखादों नोंथांमोना गाइस एकदम गारियानो गारि खारो बा गारि फिसा नायनो ना गारि गिदिर नायनो ना मा नायनो एकदम जिसिबि सिन्थादोंनोलै एक्चुअलि जिसिबिया माने गावनि खामानि इउज खालामनायनिसो आरोना बेवहा माबा माबि खालामगासिनो ओमफ्राय नै नुबायना नुवाखै केमेराखौ एसे फिसा नुदों जानांगौ थेवबो आं एसे खाथियाव थांदों आङो र' नै ओरैजायमोन आरोना सीसी ब्लकआ सिगाङावहा ओमफ्राय दा दैया बुखारलांबाय गैला ओमफ्राय दा नै ओरैजाय थांनोसै मजानो ओमफ्राय नोंथांमोननोबो शेयार खालामसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय नङा होमबा वाव गाइस नै एकदम बासजों फैलायनाय माने रेल स्टेसन गुवाहाटीनि गाइस गुवाहाटीनि बास आरो बिदि आरो गोजाननिफ्राय फैयो ओमफ्राय आरो खाथिनियाबो फैयो फैनायालाय नैलाय गाइस नैबेनि पिकनिक स्पटआ मजानो तो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामसै नङा होमबा नोंथांमोनाबो नायलांबाय थादों एकदम नै बेयो गोदान बानायगासिनो ब्रिजआ नैलाय भैरबकुंडनि गोदान ब्रिज नै बेयो अपेनिं जाथ'वाखै ओइथियाव लागाखे बाइकखौलाय माथिं लांगोन जाहैबाय आङो ओइथिंसो दां नै लामाया माय गड आरो गाइस नै ओरैजाय नै स्कुलनि स्टुडेन्टफोराबो नै बेरायनो फैदों नै बे जाहैबाय सुइस गेट भैरबकुंडनि सुइस गेट नै बे मजानो माने एकदम हिट आरोना माने आरो नै गाहायथिं नै बा धमाका ताबाहि आरो सिगांथिं नै जिसिबि अके आं नैबेयाव लाखिनांसिगोन आराम से जाने का धीरे धीरे जाने का बस तो नै ओमफ्राय गाहायथिंनो हट पावरफुल धमाका आरो नै ओरैजाय कार सुमु दे आंबो लासै थांबाय थानोसै ओरैजाय बास नै फट' लादों सेल्फि लादों मजानो धुनिया लागिसै अके ओमफ्राय आरो नै ओरैजाय खमला नारें खमला माबा माबि नै फ्रुइट्स फानदों नै ओरैजाय मजानो तो गाइस नै फाइनालि जों सफैबाय भैरबकुंड ओमफ्राय ओरैजाय सफैनाय लोगो लोगोनो जोंहा नै सेक्सिया साफायसिगोन फट' खेबगोसिगोन ओमफ्राय नैलाय गेजेराव जाबाय नै खेबजाग्राया नै ओरैजाय ओमफ्राय आंजों फैफानाय लोगोफ्राथ' नैलाय सासे जा ब्र हेपि निउ इयार बुंदो हेपि निउ इयार एडभान्स खिन्थु थाङाबो अके
माने दा नै जोङो फैनानै एसे फट' साफायबाय फट'आ बिदिनो आरोना मोननै मोनथामसो फट' बिदि लागोन बिदि लानानै ओमफ्राय जोंहा एसे नायथिंगोन नायथिंनानै ओमफ्राय थांगोन आरोना ओमफ्राय नै सोर रोङाखै खेबनो माबा ओरैसो जाबायसो मानसियानो ओरै थानांगौ आरो फसे जाथावना नङा बुस्थुआनो नों खेबनो रोङाबा मानो खेबो बुंलाय होमबाबो ब्रा नों थां खेबबावगोन थां खेबनो रोङा दा जोङो नै दसे बेरायखांबाय बेरायखांनानै दा जोङो थांगौ डाइरेक्ट न'हा मोजांनो होलांनोसै सानाबो हाबहां दा जोङो दहाय जा लामाथिं फैदोंमोन बे लामाथिंनो थांफाफिननोसै मोजांनो नै ओरैजाय लेफ्ट साइडआव थांबा नै ओरैजाय थांबोला माने एकदम हिल्सथिं मोजां थांनो हागोन आरोना अरुणाचल ओमफ्राय दा जोङो नै ओरैजाय थांसै नै दहाय जा लामाथिं फैदोंमोन बे लामाथिंनो थांफाफिननोसै आस्ते आस्ते आराम से चलने का ज़्यादा हड़बड़ी नहीं करने का ओ माय गॉड नहीं आराम से चलने का ओ माय गॉड बस नहीं न' सहैनायजों सान हाबनायजों मोजांनो ग्रोब जाहैसिगोन आरोना आं एसे जुम खालामहरदो बे केमेराजों जुम जायो नङा नामाथाय गाइस नै मैदेर भिडिअ जाखादों अके मैदेर नै माथा माब्रै दङ सेराव बहुद गोहोमानो थाजाया बाबा गिलु बालुथ' अबाव दं मैदेरा बेयाव दंजोबो न' बाप्रे फालो मोनसे दं खोमा ना आयौ गिलु बालुसोथ' आरो नै बे हाग्रायाव दंजोबो मैदेर जानाय नङा थांसै औ थौ थांसै नंगौ दा आरो ओइ नै पुरा अफर'डिंखौ लामायानो अफर'डिं रड आरामसे थांगोन र' केमेरायावसो एसे माबा नुदों खोमा खिन्थु केमेरायाव खिन्थु बेलेग गोजौखानाय डेन्जार बम गोजौखा आयौ Oh my god. नै बाजार जादों बेयाव बाजार वाह टावाहि नेजार भिर नै रोड साइड मार्केट न' सफैनानै दसे अरावहाय एसे गुदुं खालामबाय ना मोदोमखौ फैनायावहाय एसे थाना मोननायमोन नालाय थ' ओमफ्राय दा डिनार खालामसै थ' डिनारावहा दिनै मा दङ नोंथांमोननो शेयार खालामगोन मोजांनो नङा होमबा चलो नै बेनो जाबाय अमा बिबु मोजा नै ओरैजायबो ओंखाम खुरबाय ओरैजाय अमा बिबु राननोसै नै रायजोफोर गिबियावनो मोजानो अरनि एकदम खाथियावनो गुदुं जानोसै ना मा बुङो आफा हा आयौ अरा डेन्जार गुदुं ओरैजाय दाथ' हरबो जायाखैना मोनादोंसो हरबो जायाखै मोनादोंल'सो अके दे नोंखौ नुथाराखैना मानसिफोरा कमेन्ट हरदों र' लासैनो नुगोन दायो नुबाय दा माने नुजानो समानो जाथारा मा खालामनो बेबो समनि आंखाल बेबो बे नंगौ नंनायालाय आरो नै सासेया ओरैजाय पुरा मा बुस्थु बेलाय जेबोआनो गैथारा बेयाव मैद्रुल'सो नामनि उन्था जादोलै दे एसे दे नैबेलाय गाइस दे बिदिब्ला जानोसै न' दे
जाखां लोंखाङै नै फैलायबाय आं भिडिअनि गेजेरजों थ' गाइस दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामनानै ब्लगखौ बावनानै खालामसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार एन्ड गुड नाइट बाय बाय